हाय लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोनखौ खुलुमनायजों लोगोसे आंनि हिरा ब्लग बड' चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाबाय। आरो आं दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा दिनै थाइजौ खाजि जालायबाय आरोना लोगोफोर। नै आमथिसुवानि जानोसैलाय आरोना लोगोफोर। नै दायो थाइजौखौ हागासिनो दं आरोना लोगोफोर। नै नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय था, लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम लोगोफोर। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। नै बानलु देन नायदो जोंहा बानलु बोदेन। ओमफ्राय फैसा नायलाय जोंना माराम नङा। मारा नङालै, बिनिफ्राय लिट्रासनाव देनानै जायो मानसिफ्रा। नै आखाया देनोसै आरो दा। आयौ मा होनो बिलाइलांबाय आसि देबाय आं ओंखायनो एवनो हाजों उनावहाय बाथौलांबाय आयौ आंनि खावलायाव बिलाइलायबाय रावनि जोंनि स्टाइल जानाय स्टाइल मावनाय स्टाइल मानसि गोसोमालाय गोसोम जाबाय दामब्लासो जाबाय मानसि जाग्राया साथाम दंबाय बेखौलाय नै गाइस माबाया थाइजौआ गामलासो जाबाय ओमफ्राय जाग्राया साथामल' जागोन माथो थाइजौ जानो नागिरदों जोंहा सोरबा जानोबा फै दे होनलाय सोरबा जानोबा फैदो लोगोफोर। नै दायो लागायखांबाय, राननोसै। नै बरिया गोथावल' नुखाबाय। ने सोरबा जानोबा फै जोंनि थाइजौखौ। आइ सासे फै, गासिबो फै होन, बुरजा फै होन। जाबाय आयौ नों नांगौ मोननै दंमोन दंबावो गैला खल'फुरिनिलाय बे प्लेटआव दोनदो। ओइ बैलाय बैयाव माबा दंमोन मा सासे रबाय नै जोंना लोगो साथाम मोननाया साबा जानलांबाय जोङो। बे एसेल' जायोलै बुरैया जानो हाया। बिदि हानायखौ जानो हायाथ', हग्राजों हबासो जानो हायो हाथायखैनो। आंनाव दंखायो जा लोगोफोर। खुदै गैया जोंना। खुदै बायनो हाया। ini yang gambar saja. Galai bau sura malah itu. Kuna ni mana ke? Kuna kan. Mode gulai biang deh. Hah, segera kamu bantu ah. Neng tak bisa kan? Saya selak tim slim saja kadang ni. Bit mata liusan hala. दायो आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। बाय बाय।